हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ गासिखौ बरायहरबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ आरो मोजाङै थाबाय थानो हाथों नायलांबाय था नोंथांमोन दिनैथ' लोखि फुजानि दिन लोखि फुजानि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय जासिहरबाय नोंथांमोना नायलांबाय था जोंहा दिनै न'आव फुजा होदों न'आव फुजा होखांनानै दायो माने प्रसाद जागोन प्रसाद जानानै माने ओंखाम जाया आरोना जोंहा दिनै गामियाव बयहाबो प्रसाद नों थांबानो मोनजागोन बयनावबो दा जोङो न'आव फुजा होखांनाय लोगो लोगो मानसिफोरनाव बिदिनो जाहैसिगोन आरो मानसिफ्रा जोंनावबो जाफैगोन बयनिबो प्रसादखौ माने एफा एफा जायो आरो दायो गासिबो रेडि जाजोब्बायानो मावगासिनो ओरैजाय फंबाय दं सासे ओमफ्राय आइ दं बाबा दं ओमफ्राय गासिबो नायलांबाय थादो दायो नै बाथौआ सावखांबाय नै बाथौ खुलुमखांबाय बाथौ सावखांबाय बेना आफेल दौगासिनो दं मावजिनो नारलाय ओरैजाय मावजिया आफेल जानो रोङो नोंना आंगुर औ आंगुर जानो रोङो औ बे जानो रोङो नै प्रसादा माने जाजोब्बायानो नै दायो प्रसादा बानायगासिनो नै आफेल आंगुर खुसेर माबा माबि होबाय नारेंखल बायनायबो दंबावो नै माखासे ओमफ्राय जोंनि आइ नै ओमफ्राय माबा सिरा एवबाय आरोना नाय र' आं देखायनि नै सिराया बियो सिरा एवबाय बरियानो नै ओमफ्राय बेखौ दा लगायसिगोन गाइखेर होनानै ओमफ्राय नै बौ सिरा एवदोंमोन आरोना जोंहा दिनै ओंखाम जाया आरोना ओंखाम जाया जोंहा दिनै बेखौनो जागोन दा मानसिफ्राबो जाफैगोन एफा एफानो ओरैनो बयनावबो जाहैयो नालाय एफा एफानो दायो जाबाय बाथौबो सावखांबाय नै ओमफ्राय बाथौ सावखांनायनि उनाव दानिया जोङो बाथौ खुलुमखांसै ओमफ्राय खुलुमखांनानै जोङो बेरायहैनोसै मानसिफोरनाव जाहैनोसै दायो जाबाय गासिबो रेडि जाबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ दिनै बेखिनिखौनो आं दिन्थिहरबाय मानोना सोर सोरनि न'खराव बे फुजाखौ होदों एक्सुवेलि बे बाथौ फुजाखौ होनायनि जाहोना जाहैबाय बिदि माने बेखौ लोखि फुजा बा लक्ष्मी फुजा होनना बुङो हारसाफ्रा लक्ष्मी होनो जों बर'आ लोखि होनना बुङो बे लोखि फुजाया जाहैबाय ओरैबायदि माने जोंनि जेनेबा माइ बाख्रि बिमा लोखि माने जोङो बेखौ खुलुमो आरो जाय लोखि माने जायखौ गरसे माइरंखौ गरनै खालामनो हाग्रा गरथाम खालामनो हाग्रा माने अनसि खालामनानै माने माइ माइरंखौ जोथोनै लाखिलांनो हानाय बायदि माने बेखौ खुलुमनाय जायो आरो बोर बिनाय जायो बिनियाव आफा इसोरखौ अबंलावरिखौ गाबज्रिनायजों लोगोसे बे लोखि बिमाखौबो जों गाबज्रिफायो जाहोना जाबाय लोखि बिमाया जानो हागौमोन सासे बिराद मोजां आइजो जाय आखल गोनां आखु गोनां माने बेखौ अराय सम गोसोखांबाय थाब्लानो बिनि गियाना जोंनाव गोसोआव फैयो माने लोखिया ओरैबायदिमोन बियो माइ माइरं अनसुलिमोन बियो गरसेखौ गरनै खालामनानै जायोमोन बैफोरनि बेबायदि गियानखौ जों मोननानै जाहाथे जोंबो इन्सपायार जानानै बिनि मा होनो बेबायदि आखलखौ सोलोङो बिनि थाखाय जों अराय बे लोखि बिमाखौ गोसोखांनानै बाथौआव गाबनानै लोखि बिमाखौबो गोसोखांनाय जायो बेखौ बोर बिनाय जायो आरो बियो माबा मोनसे जेनेबा बियो सासे आलदा इसोर बे नङा माने बिनि आखल बिनि आखु बिराद मोजांमोन होननानै जोङो माखासे गोरों सुबुंनिफ्राय मोनथिनो मोनदों अराय सम जों बेखौ गोसोखांबाय थानांगौ होननानै जों बेखौ बोर बिनाय बा खुलुमनाय जायो जेरै जों बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जों जेरै खुलुमो बिनि दिन्थिलांनाय आदर्श बिनि आइडिया बिनि आइडियलजिफोरखौ जों मोजां मोननानै जेरै जों बेखौ मानियो थिग बिदिनो जोंबो लोखि बिमाखौ बेबायदिनो मानिनाय जायो आरो आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायनानै बुजिबाय एसेब्लाबो बुजिनो हादोंब्ला नोंथांमोना प्लिज अननानै लाइक खालामना हो खनसे आंनि भिडिअखौ नायदोंबा दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आं ओरैनो सुंद' भिडिअ बानायबाय आसा खालामो नोंथांमोना बेखिनियावनो मोजां मोनदों आरो एसेब्लाबो बुजिनो हादों बाय बाय गोथाव मोनामबाय ना मोखां सिट जायो हायस्लिंनो लांबायमोन आंहा जानोसै गोथाव मोदोमथारबाय लोगोफोर जानोसै जों दायो नै बरियानो प्रसादखौ प्रसाद जाबाय आरोना बिराद गोथाव माने जोंनि दिनैनि लोखि फुजाया बेखिनियावनो जोबथ'बाय प्रसाद जाबाय प्रसाद जानायानो जाहैबाय गासैबो फिथाइ सामथाइखौ खांनानै माने जोंनि देहाया जाहाथे मोजां जायो बेखौ जाबानो दे फाब उदार जागोन माबा मोनसे जागोन बे नङा बेखौ जानायनि उनाव
जोङो माने जोंनि देहाफ्रा मोजां जायो आरो लोमजानाय मानसिया जानो नाङा आसलथे बेखौ ओमफ्राय जाय लोमजायाखै माने बे जाजायो आरो देहानि थाखाय मोजां जायो थागद जायो माने गासिबो फिथाइ सामथाइखौ बेखौ जमा खालामनानै जानाय जायो नालाय ना आंनि बाबाया जोंना टिभि नायदों जाबाय बाय बाय लोगोफोर